दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 50 बोसोर सनाथि मायथाइ बिनि फोजोबनाय हाबाफारि बेखौ जोङो तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे दाजाबनानै पद्मानन्द दालाय एबसुनि बेन्दोङाव थानाय मुंख्लं फोथार बेवहाय डिसेम्बर दाननि 27, 28, 29 बे सानथामनि हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारिनिनो दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनजेनदों बानजाय आफादनि आफादगिरि मानव गेदेर बैकुन्थ बसुमतारी बिथाङा दा बिथांनि आखाइजों गायसननाय जि गाहाय खुन्थिया बेनि गेजेरजों जोंनि जि जौसांनि खामानि एबा जथुम्मा जागोननि जे जायगा बेखौ आबुङै खामानि मावनो थाखाय बानजाय आफादा थियारि जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मिशन थांखि बिथांखिफोरखौ लानानै बा मावथांखिफोरखौ लानानै जों गुवारै सावरायगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ सोरगिदिं जौगानायनि थाखाय बा टटेल रिभलिउसननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। दा बेनिनो माखासे हाबाफारिफोर जों बेहाय रनसायदों। बे ओनसोलनि आबादारि बिथांमोनखौ जोङो मोनसे जौगामान थाखोनि आबाद मावनो थाखाय आबादारिफोरखौ लानानै जोङो आबादारिनि सावरायमेल मोनसे लानाय जादों आरो बे जथुमजोंनो जोङो बे ओनसोलनि आइजो माहारिखौ बर' माहारि दाफुंनायाव आरो जोंनि इयुन जोलैनि फरायसुला फरायसुलि एबा न'खर फोसाबनायाव बिथांमोननि जि बिबान बिनि सायाव जोङो आइजोफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय मोनसे सावरायमेल जों बेवहाय लानाय जादों। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थांखि मिशन क्वालिटि इडुकेसन गुन गोनां सोलोंथाइ दा बे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव जों बे ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि आरो जौमा फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ लानानै जोङो गुवारै गोग्गो सोलोंथाइ लानांगौनि सायाव जोङो मोनसे सावराय जथुम बेवहाय लानाय जादों आरो बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय दांनायनि सायाव रायजो राजानो फोरमायनो गोनां माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो मोनसे गुवार गेवलां मेल जोङो हांख्रायनाय जादों। दा बेफोर हाबाफारिनि गेजेरजों जथुम्माया मोनसे आबुं महर मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों। बे ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा बानजाय आफादजों लोब्बा थानानै बानजाय आफादाव थानानै नारा नाथा बिथांमोना खामानि मावनो नाजादों। बे हिसाबै जोंनि जि जथुम्मा बे जथुम्माया मोगथां महर मोनगोन जों बेखौ सानदों। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।